खुलुमबाय बयखौबो सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय आं मोनसे टपिकनि सायावहाय बुंनो हास्थायदों। नोंसोरो संसारनि स्रां माथाइनि 5 बालाबनि 14 सिरियाव बुंदों नोंसोरनो संसारनि स्रां। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदों। जोङो बेवहाय मोननै बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोनदों। हाजोआव थानाय नोगोर आरो संसारनि स्रां। स्रांआ माखौ बुङो? स्रांआ जाहैबाय खोमसियाव जोङो खामानि मावनो थाखाय जोङो स्रां नांगौ। खोमसियाव स्रां थाबायनो थाखाय जोङो स्रां नांगौ। थिग बेबादिनो बे बुहुमनि गासै सुबुंनो थांनानै थानो थाखाय मावनानै जानायावहाय गासैबो बिथिङावहाय मानसिनो गियान नांगौ, मानसिनो सोलोंथाइ नांगौ। बेनिखायनो बे स्रांनि बाथ्रानि गेजेरजों मानसिफोरनो बुजिनो थाखाय जिसु ख्रीष्टआ मोनसे बाथ्रा बुंदों नोंसोरो संसारनि स्रां। हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ आलादायै जोंनो फोरमायनानै होदों, बुजायनानै होदों। गावनि खुगानिफ्राय ओंखारनाय गियाननि बाथ्राखौ बियो फोरोंदों सोलोंग्राफोरनो हाजो सायावहाय। जिसु ख्रीष्टआ बे गियानानो जोंनो आयुखौ लाबोयो आरो बे गियानानो जोंनो गोथांखौ लाबोयो आरो बे गियानानो नोंनि जिबननि स्रां। मोनथाम जिनिस जोंनो होयो। गियानानो जोंनो आयुखौ फोलावो, गियानानो जोंनि सोरां, गियानानो नोंनो गोथांखौ होयो। गियाना बेबादि, स्राङा बेबादि। आङो गुबुन गुबुन रोखोम कन्टेन्ट्सफोर ओंखारबावो, नाथाय आङो सर्टलिहाय बे मोनथामनि गेजेरावल' आं बुंनो हास्थायदों। एक नम्बराव जिसु ख्रीष्टआ मोनसे बाथ्रा बुंदों। नोंनि मेगना खाना जायोब्ला नोंनि गासैबो अंगफ्रा खाना जागोन आरो गासैबो बुहुमानो खोमसि जागोन। लुकासनि गाहाम रादाब 11:34 आरो 35 पदआवहाय बेबादि बाथ्रा बुंदों। मेगनानो मोदोमनि देम्फ', नाथाय बे मेगनानो खाना जायोब्ला गासैबो खोमसि जाजोबगोन। मेगना जुदि गुनु जायोब्ला बा मोजां जायोब्ला गासैबो स्रां जागोन, गासैबो बुहुमा स्रां जागोन, गासैबो नोंनि अंगफ्राबो स्रां जागोन। थिग बेबादिनो मानसिनो थांनानै थानो थाखाय गियान नांगौ, स्रां नांगौ। बे स्रांजोंसो मानसिया थांनानै थायो होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदों। आरो जिसु ख्रीष्टआ बेबादि बाथ्रा बुंनो हास्थायदों। बे बाथ्रानि गेजेरजों नोंसोरो सायख'जानाय सुबुंफोर, नोंसोरो इसोरजों अनसिनजानाय सुबुंफोर, नोंसोरो स्रांनि बिसाफोरखाय नोंसोरखौ गुबुनफ्रा गुबुन रोखोम नुसिनगोन। हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया। नोंसोर हाजो सायाव थानाय नोगोरफोर बादि। आरो नोंसोरनि बे गियाना सकेस सिङाव दोनजानाय स्रांआ माबा मोनसे दननि सिङाव दोनजानाय बे रोखोम नङा। दननि सिङावबो दोनजाया स्रांआ आरो गियानाबो सकेस सिङाव दोनजाया। बे स्रांआ मानसिफोरनि गेजेराव होनो नांगोन। बे गियाना बे बुहुमनि गासैबो जिनिसखौ मिथिनो थाखाय, नोंनि थांनानै थासान्दि सिनायनो थाखाय, मोजां आरो गाज्रिखौ सायख'नो थाखाय जोंनो गियान नांगौ। गियान गैयाबा मानसिया खैफोदाव गोग्लैगोन। गियान गैयाबा मानसिया बे संसाराव थांनानै थानो हानाय नङा। जोंनो सोलोंथाइ नांगौ। सोलोंथाइनि गेजेरजों जों गियानखौ बारायनानै लानो हायो, गियानखौ जोङो सोलोंनानै लानो हायो। आरो जोङो गियानजोंसो जोङो सासे आबादारियाबो गियाननि गेजेरजोंसो आबाद मावनानै फसलखौ दिरुननो हायो। सासे बिजनेसमेनाबो गियाननि गेजेरजोंसो बिजनेसनि खामानिखौ मावनानै जानो हायो। गासै दखानदारियाबो गासैबो बिथिङावहाय साफिसियेन्ट जानो थाखाय बियो गियान नांगौ। नङाब्ला जोङो बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा।
साफ्रोमबो बे गियानखौनो लानो थाखाय जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंसोरो बे संसारनि स्रां जादो स्रां जादो आरो बे स्रांआ खोमसिनि गेजेराव जोंथो बे बुहुमनि गेजेराव मिथियै मानसिफोरनि गेजेराव नोंसोरनि गियानखौ नोंसोर बिलाइदो पहरखौ नोंसोर बिलाइदो जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों सोरबा जुदि ख्रिस्टनि मानसिफोरबा सोरबा जुदि ख्रिस्टियान जाबायबा नोङो गुबुन रोखोमनि सुबुं जाबाय नोङो बे संसारनि बादि नंलिया नोङो इसोरनि बादि जिउ खांनो नांगोन नोङो स्रांनि मानसि जाबाय नोङो गियाननि गुनि बादि जिउ खांनो गोनां जाथारगोन मानो बे संसारनि लाइजामा नोंनो बे संसारनि गासैबो नोगोरफोरनि गेजेराव नोंनि नोगोरा हाजो सायाव थानाय नोगोरफोर बादि सायख' जासिननाय इसोरनि बेसादफोर बायदि नोंसोरखौ नुहुरनो नांगोन आरो नोंसोरो गाज्रि मावब्लाबो नोंसोरो नुहुरजागोन मोजां मावब्लाबो नुहुरजागोन संसारनि नोजोराव नोंसोरो हाजो सायाव थानाय नोगोरफोर बादि नोंसोरो जिउ खांनो नांगोन हाजो सायाव थानाय नोगोरफोर बादि जिउ खांनो नांगोन बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जोंनो बे बाथ्राखौ जोंनो बेबादि बाथ्रा बुंदों नोंसोरो संसारनि स्रां जहना बे बाथ्रा बुंदों जहननि 1:3 आरो 4-5 बुंदों जोङो नायनि बेवहाय बिजों गासैबो जाबाय आरो बिखौ नागारनानै मुवा मोनसेयाबो जायाखै बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय आरो स्रांआ खोमसियाव जादों नाथाय खोमसिया बेखौ नाजावाखै लायाखैसै बे गियानजोंनो इसोरा बे बाथ्रा बुंदों बे स्रांआनो इसोरनिफ्राय फैनाय बे गियानानो इसोरनिफ्राय फैनाय बे गियानजोंनो मानसिया गोथांखौ मोनबाय बे गियानजोंनो मानसिया खोमसियाव मोजां आरो गाज्रिखौ बुहुमाव थांनानै थानायनि मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो थाखाय बियो खोमसियाव जोंफैबाय खोमसियाव फैबाय स्रांआ आरो बे स्रांखौ बे बुहुमनि मानसिफोरा खोमसिनि मानसिफ्रा नाजावाखिसै लायाखिसै नाथाय बे स्रांआ मानसिनो गोथांखौ होयो होननानैहाय जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जहना बे बाथ्राखौ बे प्रकाश खालामदों आरो बोसोन बिजाबनि 9:11 बुंदों गियानानो मानसिनो आयुखौ फोलावो गियानानो नोंनो आयुखौ फोलावो नोंनि आयुखौ फोलावो नोंनि थांनानै थानायनि लामाखौ बेनो दिन्थियो गियानानो दा बेनिखायनो जोङो जुदि इसोरनि फिसाफोरब्ला जोङो जुदि सासे मानसिब्ला जोङो बे गियान होननाय जिनिसखौ जों बयबो जिबनाव लानि बे गियानानो जोंनि मोदोमनि आरो जोंनि बुहुमाव थांना थानायनि खोमसि लामायाव थाबायनायनि स्रां होग्रा देम्फ' आरो बे स्रांखौनो जिसु ख्रिस्टआ बे स्रांनि सोमोन्दैयै बरनायनानै खोन्थादों जेरै जोङो खोमसियाव थाबायनो स्रां नांगौ खामानि मावनो थाखाय स्रां नांगौ बे बुहुमाव थांनानै थानो थाखाय मानसिनो गियान नांगौ बे गियानजोंसो मानसिया थांनानै थायो होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदों बेनिखायनो नोंसोरो संसारनि स्रां नोंसोरनो संसारनि बाथि नोंसोरनो संसारनि पहर आरो बे पहरखौ गुबुननो स्रां होनो नांथारगोन नाथाय नों बे पहरखौ गुबुननो बिलायाब्ला जुदि पहरखौ गुबुननो जुदि बिलायाब्ला खोमसिया बोरै जोबगोन बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंसोरो बे संसारनि बादि नङा नोंसोरो इसोरनि बादिसो जिउ खांनो नांगौ हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया जोंनि गासै मावनाय दांनाया बे संसारनि मानसिफोरजों नुजागोन बे संसारनि मानसिफोरजों बिसार खालामजागोन बे संसारनि मानसिफोरजों नायहरजागोन जोंनि गेजेराव जोंनि जिउ खांनायानो साबसिन जानो नांथारगोन जोंनि जिउ खांनायानो बयनिख्रुइबो साबसिन जानांगोन गासैबो बिथिङाव मानसिफोरनि गेजेराव हामजाजानाय जाथारनांगोन अब्लासो जोंनो इसोरा
इसोरा जोंखौहाय बयनिख्रुइबो माने साबसिन इसोरनि गुबै बिसाफोर बादि जोङो जिउ खांनो हागोन। जोङो बे संसारावहाय स्रांखौ जोङो दिन्थिनो हागोन गुबुननि सिगाङाव। बे स्रांआ बै खोमसियाव थानाय बिदा फंबायफ्रा जाहाथे मोननानै मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हायो। बे गियानखौसो गुबुननो फोरोंनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंदों, नोंसोरनो बे बुहुमनि नुयै मानसिफोरनि थाखाय स्रां, मिथियै मानसिफोरनि थाखाय स्रां होग्रा जाबाय। आरो नोंसोरो गुबुनफोरनिख्रुइ साबसिन जिउ खांनो नांथारगोन। हाजो सायाव थानाय नोगोरा मालाबाबो थाखोमानो हाया होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंग्राफोरनो बे बाथ्राखौ फोरोंदों। अनलायग्राफोर, सोरबा जुदि ख्रिस्ट'नियाव जुदि फैबायब्ला बे संसारनि स्रां नङा, बियो इसोरनि स्रांजों बे दैदेनजाबाय आरो बे दैदेनजानो नांथारगोन। आरो बे संसारनि बादि नङा, बेनि जिउ खांनाया गासैयावबो बे गुबुन रोखोमै ख्रिस्ट'नि बादि जिउ खांनो नांथारगोन। ख्रिस्ट'नि बादि जिउ खांनो नांथारगोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों।